आंजों लोगोसे बिजेपि दङ आरो जिएसपि माने एजिपि तो जोङो मोनब्रै राजनीति हान्जा ज' जानानै जोङो गेलेदोङो तो बेयो रोखा जे बिजेपि आरो इउपिपिएलनि जेसेबांनाखि केन्डिडेट दङ बे आसामाव जोंनो जेरैबायदि सरकार दानो थाखाय जोंनो नाम्बार नांगौ बिनि बांसिन नाम्बाराव जोङो देरहानानै जोङो आसामाव जोङो जथायै जोङो सरकार जोङो बे 28 नं गसाइगाव समस्तियाव जोङो देरहासार जानो हागोन मानोना दिनै आङो हारसिं नङा आंजों लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोन दङ एजिपिनि दैदेनगिरि बिथांमोन दङ इउपिपिएलनि जिएसपिनि मोनब्रै पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोन दङ लोगोसे रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना आंखौ आशीर्बाद होदों आरो बिथांमोननि आशीर्बादखौ लानानैनो आङो बे 28 नं गसाइगाव समस्तियाव आङो देरहासार जानो हागोन नोंथाङा दि थांनाय समावहाय दि गोबां बाङाय भट मोननानै दि जेननो गोनां जादोंमोन बेनि गुबै जाहोना मामोन थांनाय बाराव आङो माने जोङो मोनसेल' पार्टिमोन सिंगल पार्टि जानानै जोङो बेवहाय इलेक्सन गेलेदोंमोन खिन्थु बे खेबाव आंजों लोगोसे बिजेपि दङ आरो जिएसपि माने एजिपि तो जोङो मोनब्रै राजनीति हान्जा ज' जानानै जोङो गेलेदोङो तो बेयो रोखा जे बिजेपि आरो इउपिपिएलनि जेसेबांनाखि केन्डिडेट दङ बे आसामाव जोंनो जेरैबायदि सरकार दानो थाखाय जोंनो नाम्बार नांगौ बिनि बांसिन नाम्बाराव जोङो देरहानानै जोङो आसामाव जोङो जथायै जोङो सरकार दागोन नोंथाङा आसा खालामो नामा बिपिएफ दोलोनि बिथां माजेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दि गोबाव समनिफ्रायनो दि बेवहाय एमएलए महरै दं बिथांखौहाय नोंथाङा फेजेननो हागोन होनना आसा खालामो नामा थांनाय 15 बोसोर नंगौ बे 28 नं गसाइगाव समस्तियाव माजेन्द्र नार्जारी बिथाङा एमएलए हिसाबै देरहाबोबाय थादोंमोन बिपिएफनि जानानै किन्तु बिथाङा 15 बोसोर एमएलए जादोंबाबो बिथाङा रायजो राजानि जानानै जाति जनगोष्ठीनि जानानै बिथाङा खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय दिनै रायजो राजा बिथांमोना माने सन्तुष्ट नंला बिथांजों जायनि थाखाय बिथांखौ गारनानै दिनै जोंनि बे जौथ पार्टियाव फैनानै मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय रायजो राजाया जोंखौ सापर्ट खालामफैदों आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ